हाय लोगोफोर गुड मर्निं आसा खालामो नोंथांमोन गासिबो मोजाङै दङ दिनै आंना मोनसे गुड निउस फैदों नाथाय बेसे गुड निउस जागोन बेखौ मिन्थिया नोंथांमोन देखायबाय थादों आङो मा गुड निउस माने दाख्लै बावैसो मोनसे हामा जानाय माबाया माने दिनै रिटार्न फैबाय आरो ना दा बक्सो सोलायनानै लांफैबाय ओमफ्राय बियो बेसेबां जोरगोन मिन्थिला बे गोदान बोसोर आंना लस ना लाबसो खिन्थु दाख्लैनि बायदिब्लाथ' लस खामोन नङा होमबा नोंथांमोन देखायबाय आङो जाय जाय नायदों आंनि भिडिअखौ ओमफ्राय दिनै नायनोसै मा गोदै जायो नै बुस्थुआ मोनफैबाय दा खुलिनानै नायनोसै बेखौ कितना सही है दिखाता हूँ रुको बेनो माला बेसेबां मोजां नायनोसै आरोना माबा माबि कागजपत्र नै माला बेनो आरोना बेसेबां सोलिगोना सोलिया नायनोसै बेयो माने स्टेन्ड आरोना बेखौ ओरै नाय आरोना ओरै नोंनि गोसो बायदि दोननो हायो आरो ओमफ्राय खुलिना नायनोसै इदा आइसै नाखि दाउ मासे हाबबाय थानाय जादों आरोना रुमाव बेना नै नायनोसै आरोना माबोरै जायो अपेन खालामगासिनो दं माबोरै नैबेयाव माने भलुम दं आरोना बेखौ खम बारा खालामनांगौ आरो ओमफ्राय नैखौ सिदा खालामनो हायो आरो ओरै नङाबा जाया बेखौ नैयाव पइन्ट मोनसे पइन्टआनो खालामनांगौ आरोना गेटेप दोनो आरोना ओमफ्राय दा नैबे दानो जाबाय थादों आरोना बे कन्ट्रल गैया जेबो कन्ट्रल मासो ओमफ्राय मबाइल सोनोसै जा ओमफ्राय नैबे आरो बिदि कन्ट्रल खालामलायो फुजासिमसिम मोसाबाय नोङासै बेबो बिनो जागोन नामालै मडेलानो जाना दं दहायनिया आङो भिडिअ बानायनाय आद्रा जादोंमोन आरोना ओमफ्राय मा जाखो घटनाया दहाय जोङो बानायबाय थानायाव माने दाख्लै थांनाय पुराना मोनसेया जिबायदि जाना दङमोन नैबेबो जादों आरोना बेखौनो जानायखौ मानो जाखो बेखौनो नाय माने नायासै नायनानै हायासै आरो नागिरना मोनासै मानो जाखो हायाखैनो फाहामनो आरोना ओमफ्राय भिडिअखौ बानायनाय जायासै बेखायनो ओमफ्राय उन्दुबाय बिदिनो चार्ज होबाय चार्ज गैया जां होननानै ओमफ्राय चार्ज गैया दां होननानै चार्ज होबाय चार्ज पुरा जाबाय चार्ज पुरा जाबो खनले होबाय थादो जायाखै आरो गेजेर गेजेर नायनायावबो जायाखै ओमफ्राय चार्जआनो जाबावाखै दां आरो होबावलायो आरोना चार्जआ पुरा जाबाय आरो अलरेडि थेवब्लाबो होदेरबाय थादों आरोना स' ओमफ्राय हायासै हायियाव ओमफ्राय मा खालामबाय आङो उन्दुनानै थाबाय बिदिनो उन्दुनो थानायाव माबा सिमां मोगथां नुलांबाय थाबाय आरो बिनि थाखायनो ना मानोना 8,500 थाखा लादोंमोन आरो बियो स' जुदि हामा जायोब्ला जुदि इउसखौनो खालामनो मोनाब्ला बोरै जानो होननानै चेन्जखौनो खालामखांबायनो खनसे आरोबा चेन्ज खालामनो हानाय सिन्था जादों आरो ना माथायाव आंनियावबा एसे ओमफ्राय उन्दुनायाव एसे सानबाय थाबाय आरो सिमां मोगथां माने माबाफोरसो पइन्ट बुथिमा दङ नामा सुइसफोरसो बेफोरखौसो दाबायनो बावबाय नामा फिसा फिनला होननानै दा उथिबा नायगोन होननानै ओमफ्राय सिखारनाय लोगो लोगो आं उन्दुनो सिखारनाय लोगो लोगो नायबाय आरो ना सिखारनानै नायनायाव ओमफ्राय एकदम आं मोनसे बुस्थुखौ मैयानो नुदोंमोन आरो मोनसे पुरानायाव जायखौ आं हरबाय बेयावबो नुदोंमोन आरो आं ओमफ्राय खिन्थु बेखौ सानख'वाखैमोन आरोना बेयाव जाना दङ आं खिन्थु आं नैखौ एक्सुवेलि नायथारबाय आरो बेखौ नायनानै बेखौबो नुबाय नालाय बेयाव नायनानै ओमफ्राय फिदिंना होथारबाय आरो आं बे बुस्थु मोनसेखौ ना फिदिंना होनायावथ' एक्सुवेलि जाना होबायलै हयथ' स' इथिनोबो ओरैबायदि गोजोन मोनबाय गोसोखौ माने जाबाय आरो ना मानो बोरै जाखो दा नोंथांमोना नायदो मिथिया नोंथांमोना नै बुस्थुआ नै पइन्ट मोनसे दङ ना बै नैबे र' एक मिनिट माने नै बुस्थु मोनसेया नै लगा बे होनदोंना बे लगखौ माने आं नायसनदों खिन्थु आं बेखौ माने फिदिंना नायाखैमोन आरोना गिनानै बेबा नंगौना नङा होननानै
बे माने लक आरोना बियो लक बिखौ ओरै फिदिंनो हायो आरोना ओरै फिदिंना होनांगौ आरोना इयाव लक दङ इखौ लकआ नैला बे माने लक आरोना बे लकआ बेयाव नांथाना थाहैबाय आरोना नांथाना थाहैनायखौ नायसनबाबो रोङाखै खालामनो ना बेनि थाखायनो माने नैयाव अन खालामबाबो लाइटआ माने मोनब्रै जोंबाय थादों आरोना माबोरै मोनब्रै जोंदो आं नोंथांमोननो खिन्थानोसै आं दा नैबे अन दं आरोना लकखौ अन खालामबाय आं ओमफ्राय नै बटना अन बटन अन खालामबाय ओमफ्राय नै लाइट जोंबाय बे मोसाबायना मोसानायखौ नुगोना नुवासै नोंथांमोना बन खामफिन र' मोसादोंना नैगोदि मोसायो आरो हारसिंनो अन खालामनाय लोगो लोगोनो ना इगोदि मोसायो आरोना बेनिफ्राय बै बेयो लक थाबाथाय बियो माने लक थाबाथाय बियो गिदिंनो मोनाब्ला नैबे बुस्थुआ मोनब्रै लाइन जोंबाय थायो आरोना बे मोनब्रै लाइन जोंबाय थायो बे मोनब्रै लाइन जोंनाङा आरोना मोनसेल' जोंनांगौ मानोना बेयाव मोनब्रै फेसिलिटि दं नालाय मोनब्रै फेसिलिटिनि बेयो मोनब्रै लाइन खिन्थु बियो खनसेयावनो मोनब्रैबो जोंना थाबाय थादो आरोना बेखौनो जोङो फाहामनो हाया माने एकदम माथा गरम जालांदो आरोना बिनिफ्राय उपाय गैया आरो हामाखौनो सानदोंमोन आरोना माथो बेटारि प्रब्लेम होननानै खिन्थु बेटारि थिगानो दङ गासैबो थिगानो दङ जोंसो रोङाखै बेंग्रा जामाफोरा दा ओमफ्राय नैबे इसा गिदिंनांगौ आरोना बे ओरै लक थाबाथाय गिदिंला आरोना नै टाइट जाबाय बहा जानो ओमफ्राय बिदिबा बिदि फैयो आरोना मोनब्रै जुदि इखौ नोङो खुलियो लकखौ नै बेयो खुला जानांगौ आरोना ओरै बे खुला जाबासो नोङो बे अन खालामबाथाय माने दा अन दोङो बेखौ अफ खालामफिनसै आङो अफ जाबाय आरोना दा ओमफ्राय आं अन खालामसै उनथिं दोङो सुइचआ बेयो हारसिंनो मोसागोन आरोना अन जानाय लोगो लोगो मोसाबायना हारसिंनो भाइब्रेट जायो आरोना बिदि भाइब्रेट जानांगौ आरोना बेयो एडजास्ट खालामो आरो मबाइलखौ ना माथिं बारा जाना दं माथिं खम जाना दं ना बिदि आरो बाथ्राया बेनोमोन लोगोफोर स' गाज्रि नङा बेयो मोजाङानो जोंसो रोङाखैमोन रोङिनि थाखाय गाज्रि होननानै माथा गरम जादोंमोन स' बेनो आरोना ओमफ्राय मोजां गोजोन मोनबाय आरो दा गोदान बोसोरखौ लस जाबाय नंदोंमोन लस जानाय नङा आरोना स' बेनोमोन लोगोफोर